जोबोद गोजोननाय मोनदों बर' लाइफनिसिम गिबियावनो साबायखर बावबाय जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनि जानानै आरो दिनै जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा गोदान आफाद दानाय दिनै समायखिरा लानाय आरो बिबान गथायलायनाय हाबाफारि जादों बेवहाय मानगोनां आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि जाय बिथांमोना आरो जेसेबां मावफुं सोद्रोमा बिथांमोना बिबान मोनदों बिथांमोन बयनिसिमबो आङो गाहाम हामलायथि बावो आरो जाय बिथाङा बारग'लांबाय आफादगिरि बिथांनिसिमबो आङो गावनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरो ज' मावबोबाय जों सिगांनिफ्राय आरो लोगोसे बेवहाय आं दा गोदान आफादाव सिगाङाव आं लेङाइ गाहाय नेहाथारिमोन दा बर्थमान बुंथिगिरि हिसाबै दङ स्पिकार हिसाबै आरो मोजां जादों जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा जोनोमनिफ्रायनो 1997 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्रायनो बेजों खालि हारिमुवारि जौगाथायनि थाखाय गोबां हाबाफारि मावबाय थादों मावबादा खुंबोनाय लोगोसे दिनै हारिमु आफादनि नाजानायावनो दिनै मोनसे डिग्रि कर्स जानानै थांबाय दिनै मोनफ्रोमबो जोंनि बर'नि आयदा मोनबा आयदानि सायाव दा डिग्रि कर्स जाबाय क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजाव डक्टर सभा ब्रह्म क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेजाव बेहाय खाम सिफुं सेरजा जथा आरो मेथाइ बर' देंखो बेनि सायाव जायो बेवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि आन्दाराव आरोखि मास्टार डिग्रिनिबो प्रसेस सोलिगासिनो दङ बे जालांगोन दा बेखायनो बयखौबो जों खावलायनो सानदों साफ्रोमबो जोंनि हारि माहारिनि बयखौबो गावनि हारिखौ जाहाथे बयबो सिबिनो नाजायो हारिखौ माने हारिमुनि थ्रुयै मोनसे हारिमुखौ जुदि ज' मोनसे खौसे मिलायनानै जों मोनसे इउनिफर्माव जुदि लांनो हायाबा आरो जों हारिमुवानो जाहैबाय जोंनि सिनस्रि आरो हारिनि सिनस्रि हारिमुवानो जोंनि मेन सिनायथि जों हारिमुखौ जों लाखिनो हायाबा जों जेबो सिनायथि गैला आरोखि दा बेबायदिनो जोङो गोबां नाजानायनि फलाव दाख्लै रिसेन्टलि जानानै थांबाय 17 जानुवारि खालि बागुरुम्बा दोहौ जानानै थांबाय नाथाय जोंनि सिमाङा बागुरुम्बा दोहौ नङामोन आरोखि जोंनि सिमाङा बागुरुम्बा मोसानायखौ जोङो गिनिस वर्ल्ड रेकर्ड जों खालामनाय खोथा गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव नाम थिसननायनिमोन जोंनि थांखिया नाथाय जोंनि बिनि हाबाफारि हिसाबैनो जोंहा सिगांनिफ्रायनो जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा खामानि मावबाय थादोंमोन आरो बिनिफ्राय जेब्लाना मानगोनां बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथाङा बागुरुम्बाखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनो होननाय लोगो लोगो जों बिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद दुलाराय बाथौ गौथुम आरो बर' थुनलाइ आफाद बे मोनब्रै आफादजों ज' जानानै जोंनि गासैबो साइडआव जों बागुरुम्बानि सायाव डिसकासन जाबाय थानाय जादों वार्कशप खालामनानै इउनिफर्म खालामनो थाखाय मानो होनबा माखासे एरिया बेसिसै एसे जुदा जानानै दंमोन नालाय बेखौ जोङो बड'फा हाउसाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु मावख'आव बेहाय जिरायनानै बेखौ फाइनालि मोनसे जादोंमोन आरोखि बेनिफ्राय जों काजलगावआव मास्टार ट्रेनारफोर सायख'नो होननानै मोनसे हाबाफारि लादोंमोन आरोखि नाथाय बेयाव मास्टार ट्रेनार हिसाबै जों लानाय जायाखै थेवबो फाइनाल खालामनाय जायाखिसै उनाव खिन्थु हाबाफारिया ट्रेनिङा जादों सानथामनि जादों बेनिफ्राय जोङो मोनसे सुटबो लादोंमोन बेनि उनाव जोंना खामानि मावै आवगायबाय थानानै एसे नामखौ जोंनि फारसेल' थांजानो गिनानै आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावहाबो नाम लाफानो थाखाय बा मोजाङानो जाहैबाय जोंनि थाखाय फारसेथिं बिथाङा जोंहा आसामावनो ज' खालामसै होननानै मानगोनां जोंनि बारग'सिब बिथांजों रायज्लायहरदों आरोखि बिदि अके जाहैबाय बिनि नेयै फासयलांबाय थाबाय बेनिफ्राय एसे जुदा स्टाइलाव खारनो नागिरनायखौ जों नुनो मोन्दों आरोखि नुबाय जोङो गुबुनखौ नायबाय जोङो जुमुरफोरखौ नायबाय बिहुआथ' बिहु थांबाय जेनेरेल नालाय जुमुराव नुबाय गुबुन हारि बिराद हाबदों आरो जोंनियावथ' जों हाबहोआ जोंना मोनसे थांखि दंखायो जों गुबुन हारिखौ जों खालामहोआ करिय'ग्राफाराबो गुबुन हारिया जानो हागौ होननानै जोङो बिराद स्ट्रंलि डिसिसन लानानै खामानि मावनाय जादों आरोखि बेनिफ्राय जोङो गावसोरो सरकारि लेभेलाव जुमुर आरो बिहुखौ जेरैबायदि खालामदोंमोन बिदि जेब्ला नटिस होजेनो क'क्राझाराव जोङो खिन्थु हारिमु आफादखौ बा बर'नि आफादफोरखौ नांथाबहोथारनांगोन होननानै मोनसे माबा लानाय जादों आरोखि औ गावनि हारि फारसेनिफ्राय बिदि होननानै डिसिनिफ्राय डिस्ट्रिक्ट आफादफोरखौ लेंहरजेनबाय फार्स्ट जोंनि डिस्ट्रिक्ट हारिमु आफादखौ डिसिया स्टेटनिफ्राय अर्डार थाङाखैबाबो क'क्राझारनि डिसिया अर्डार होबायानो गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिथांनि आफादगिरि दं खाथियाव गसाइगाव डिस्ट्रिक्ट बिथांखौ लेंहरनाय जादों परबतजरा डिस्ट्रिक्ट कमिटिखौ लेंहरदों आरो क'क्राझारनिफ्राय रेडि खालामसै होननानै आरोखि दा बेवहाय जों होनदों सेन्ट्रेलखौबोथ' लेंनांगोन दा सेन्ट्रेलबो लेंहरदेरबाय फैयै 13 जुन खालि CMआ मोनसे मिटिं लेंबाय गावनि माबायावनो दिसपुराव बे जनता भबनाव आरोखि CMआ मोनसे मिटिं लेंबाय बेवहायबो दंफैयोमोन जोंना मोनब्रैबो आफादनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बाथौ गौथुम बर' थुनलाइ आफाद जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय बेनिफ्राय आंबो सासे दंमोन बेवहाय जोंनि गाहाय नेहाथारि आफादगिरि बारग' आफादगिरि बिजुल नेनसल दैमारि बिथां आरो दानि गाहाय नेहाथारि आवगायनि आरो दानि बिजिरगिरि बसुमतारी बिथां आरो आं दंमोन हारिमु आफादनिफ्राय आरो लोगोसे जेरै CM सार दंमोन BTCनिफ्राय जोंहा मानगोनां बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार दंमोन बेनिफ्राय BTCनि सेक्रेटारि बिथांमोन दंमोन पामि मेदाममोन दंमोन कालसारनि जिरायनानै डिसिसन लाबाय बिथाङानो जोङो बिहुखौ जेरै खालामदों बिदिनो खालायगोन बा जुमुरखौ जेरै खालामदों बिदिनो खालायगोन गासै बारदै सिख्ला आरो बागुरुम्बाखौ खालामनाय जागोन जों बेवहाय बुंबाय जोंथ' मोननैजोंथ' ज' मोसाजाया माब्लाबाबो बारदै सिख्ला आरो बागुरुम्बाजों गोबां फाराग दङ कस्टिउमनि फाराग दङ बेहाय गाननाय जोमनाय लानाय दं प्रप्सनि खोथा दं बारदै सिख्लायाव प्रप्स लायो बागुरुम्बायाव दस्रा प्रप्स लानाय जाया जों कस्टिउमजों खालामो जोङो बारदै सिख्लायाव नोङो जाबस्रिं लायो थिग बेबायदिनो
बेफोरखौ खालायबा मिलायनाय नङा सिएम सारा गावबो होनखादों आरोखि टेकनिकेल प्रब्लेम थानांगौ नोंथांमोना बुंबानो जाबाय आरोखि नोंथांमोना बुंबानो जाबाय दा जेब्ला बेखौनो बुंनो थांदों आरोखि दा बेवहाय जेब्लाना जोङो खालामनाय 45 सासे सोद्रोमानि माखासे एक्सपार्ट कमिटिनि लिस्ट हरदोंमोन आरोखि दा बेनि गेजेराव दा लास्टआव सिएमआ होनबाय 25ल' थाथोंसै होननानै 25आव लाबोबाय बिथाङा 9,000 दोननो नागिरदोंमोन सिएम सारा 9,000 खालामनो नाथाय जोङो बुंदों 15,000 जोंनाव लिस्टआ अलरेडि 16+ दं 16,000नि बारा बेखौ नोंथांमोना खालामहोनाया मोजां नोंथांमोननि बिराद मोसानाया बिराद मोजां समायना रमायना बिराद मोजां समायना रमायना मोसानाय थोनाव मोसाबा गाज्रि नुथारगोन ओंखायनो 9,000 मोजां जागोन जाबाय आरोखि बिसोरो बिराद गाहायाव थारमाने गोजौआव लांहोनो नागिरा आरो थेवबाबो जों बिराद मोजां गोजोननाय मोन्दों बिनिफ्राय जोङो बुंबाय गैथ्राबाबो 10,000 जानांगोन 10,000 मोसाखावरि दा दामग्रा देग्राजों 1,000 आरोखि बे गासै लानानै आरोखि बिदि बुंनानै ओमफ्राय अके जाबाय आरोखि बेनिफ्राय नेक्स्ट जों बिराद खस्थ' खालामनानै करिय'ग्राफखौ जाहाथे जोंनि आखायावनो थायो बिदि होननानै जोङो मोनसे करिय'ग्राफि शुटिंनि थाखाय जों एक्सट्रा केम्प लाबाय केम्प लानानै बेयावनो गासै 700 आर्टिस्टफोरनिखौ ज' जानानै जों 7 दिननि बेवहाय जोंनि गोबां मानसिफोर खस्थ' खालामदों फैसा गैया जेबो गैया जोंनो दाहार लानानैबाबो 10 थाखा सुदआव 13 थाखा सुदआव जोङो सुद लानानै फैसा दाहार लानानैबाबो बे हाबाफारिखौ जाहोदों जेरैखि जाया जाथों होननानै जातिनि सार्थआव आरोखि जों मावफुंबाय बिनिफ्राय जोङो खोब जानांगौ 9 आगस्ट'आव थांनाय बोसोरनि आरोखि 9 आगस्ट'आव बेयाव मोनसे मिटिं जाबाय मिथिनानै बेयाव जों प्रेजेन्टेसन होबाय ग्राफिक्स श' खालायबाय बिसोरनो खिन्थु गुबुन दंमोन रेडि जानानै दंमोन जोंनि ग्राफिक्सखौ नुनाय लोगो लोगो नोंथांमोना रेडि जाखाजोब्बाय दा जोंनि आखायाव फैनाय बायदि जादों आरो बिनि उनावबो गुबुनखौ लिरना हरदों माइनुटसआव जेखिन्थु सावरायाखै बेयाव माइनुटसआव लिरना हरदों गुबुनखौ करिय'ग्राफि खालामगोन होननानै गुबुन सासेनि नाम लिरना हरदों गिदिर करिय'ग्राफार जाय बिथाङा बिहुखौ मावदों जाय बिथाङा जुमुरखौ मावदों बिथांनि नाम लिरबाय जोंनो हायोना जों मालायनि आन्दाराव मानो मावनो आलादा जायो जोंनो आरो जोङो सासेबो गुबुन हारि हाबहोआ होनखादों मोसानायाव हाबाखैबो बरन्थ' गुबुनजों हाबा जानायबाबो लायाखै जों बिदिबो जादों आरोखि दा बेनि थाखायनो जों गासिबो खोथाखौ मानिजोबदों आरोखि उनाव गासिबो जों अबजेक्सन लेटार हरनाय लोगो लोगो गनायना लादों मिनिस्टाराबो सिएम साराबो गनायदों जोङो ग्राउन्डआव नोंथांमोना नुदों बर'आव लिरजोबनाय जादों जेरैबो मिनिस्टारा गामसा गानदों अफिसियेल स्टाफफ्रा दख'ना गानजोबदों बरन्थ' नायग्राफ्रा बर'फ्रा दख'ना गानजोबावाखैसो गासिबो खिन्थु बिथांमोननि गासिबो रेसपन्स होनानै मोजाङै सोरगिदिं आर'नाइ बर' इन्सट्रुमेन्ट माखासे मिस्टेक जादों इमारजेन्सि बानायनाय नालाय थाबैनो 31 थारिखआवसो रायज्लायब्रबदों 31 थारिख मोनायाव रायज्लायब्रबनानै जों 17 थारिख 17 दिननि गेजेराव दा बेवहाय इमारजेन्सि खालामनायसै माखासे गोरोन्थिया थाफ्लांनो हागौ आरोखि दा थेवबाबो जोङो बिथांमोना जोंनि रेसपन्स होनानै मोनफ्रोमबो खोथा लिरनायाव नामाव गासिबो कारेक्सन देखायग्रोजोबो जों जिरायदों बेहायनो अफिस सेटाप खालामना जिराय मावनाय बेनि थाखाय बिराद साबायखर बावो आरोखि जोङो साबायखर बावथारनांगोन जोङो गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्डआव नाम थिसननो हायाखैबाबो बिनिफ्राय देरसिन जादों जोंना गोसारसिनदों मिथिजासिनदों बिनि थाखायनो जों दा मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ एकदमबारे साबायखर बावथारनांगोन आरोखि लोगोसे आङो साबायखर बावनो सानो जोंनि मानगोनां मिनिस्टार बिमल बरा सारखौ लोगोसे जों जाय गाहाय आलासि बिथां दंफैयोमोन जोंहा जायनि मोखाङाव जों देखायनो हादों जायनि दारै फेमास हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि सार आरो लोगोसे डिरेक्टर सार दङ कालसार डिपार्टमेन्टनि राहुल देब दास दङ आरो लोगोसे जोंहा कल्यान चक्रबर्ती सार बिथाङा एडिसनेल चिफ सेक्रेटारि हर सान मिनिस्टाराथ' हरनि 11टा 12टा 1टासिम गाहाम थाफायो लास्टआव जोंजोंसो ओंखाम जायो बेबायदिसिम आरो थायै नांथाबनानै मावदों आरोखि आरो बेहाय लोगोसे जितेन दास होननाय सासे अफिसार दङ आरो बेसिबां स्टाफ दङ बे ओरैबायदि खस्थ' खालायदों आरोखि सिएमअ अफिसनि कालसार एफेयार्सनि आरो डिरेक्टरेट अफिसनि लोगोसे जोंनि आफादनि जेसेबां दं हारिमु आफाद दुलाराय बर' हारिमु आफाद बाथौ आफाद आरो दुलाराय बाथौ बर' थुनलाइ आफाद आरो डाइरेक्ट फिजिकेलि नांथाबाखैबाबो बाहेरानिफ्राय सापर्ट होनानै थुलुंगा होबाय थादों दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगोसे बेवहायनो अल आफादफोर बर'नि जातीय संगठन मोनसे बाद थायाखै बिथांमोना लास्ट समाव सापर्ट होफैजोबदों बयबो 14 ना 15 खालि मोनसे मिटिं जादों नालाय बेयाव फैजोबनानै बयबो सापर्ट होदों जों बेखौनो जों गोरा मोनदों आरोखि दा बेखिनिसिम बिथांमोना रेसपन्स होनानै दिनै नायग्रायाबो बर'जोब बांसिनानो आरो बिनिफ्राय जोंहा गार्जेनफोरखौ सासेबो साबायखर बावाबो थानाय नङा जोङो गार्जेनफोरखौ जाय गार्जेन बिथांमोना जोंनो हगार हरदों मोसानो थाखाय आरो लोगोसे मास्टार ट्रेनारफोर जाय बिथांमोना खस्थ' खालाय फोरोंदों आरो जोंनि एक्सपार्ट कमिटि साफ्रोमबो सोद्रोमा नाम लाजोबनांगौ सम्भब नङासै दिनैनि दिनाव आरोखि आं दस्रा समाव लाबाय थादों आरो करिय'ग्राफार हिसाबै जाय बिथांमोना खस्थ' खालायदों गोबां ओमफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलाव डिसिफोरनिफ्राय लानानै जाय स्टाफफोर फैदों गासिबो जाय बिथांमोनखौ नाम मख'नायाव थालांबाय बिथांमोनखौबो जोङो साबायखर बावजोबो सोब फिल्डआवनो आरो स्टुडिअ मेथाइ खनफैनाय आर्टिस्टफोर दङ सिनियर आब' सुलेखामोन दङ दा मिउजिसियानफोर दङ स्टुडिअ'नो एक्सट्रा आरो लोगोसे ग्राउन्डआव जोङो प्रग्रामनि सिगां मोनसे आर्टिस्टफोर थाबैदों नङा होमबा बेफोरो गासिबो जोंनि नांगौ बायदि जानाय बायदि मोनदों आरोखि बेबायदि जानानै जाफुंसारदों साक्सेस जादों बेनि थाखाय जोंहा रावनिबो सायाव दुखु गैया आरोखि दा रावनि सायाव गाज्रि मोननाय गैया
सरकारनिफ्राय ओंखायनो जेसेबां हायो साबायखर बावो दानि गोदान सरकार हाग्रामा महिलारि सार बिथांमोननिसिमबो सापर्ट होफैबाय बिनि थाखाय साबायखर बावो बिथांमोनाबो बरायबाय जोंखौ बिटिसिनि एकर्ड डेआव बरायनाय जाहैबाय दा बिथांमोननिसिम एकदम रोजा रोजा साबायखर बावो दा मिजिं थिदों जोङो वर्ल्ड रेकर्डआ जोंनि सिमांमोन हिसाबै नांगौबा गुबुननि दायाव समाव जोङो 20,000निबो बांसिन जुदि खालामनो होनोबा जों बिटिसिआवनो खालामगोन नांगौबा जों रेडि जोंनो नाङा 25,000 स्टेटआ जों 25,000 सोना होबाय धन्यबाद गुबुन आयदानि मोसानायफ्रा 10 दान माबा दाननि उनाव मोनहैदों दा 12 मास दान मोननैनि गेजेरावनो 25,000 मोननो हाबाय जोंनिया आरो आर्टिस्टनि माखासे दिन हाजिराया बेफोर थाखायो दंखायो दा बेखौ जोङो होनो हायाबाबो जोंना जाथिनि सार्थ ओंखारबोगोन थांलाय फैलाय खरसाखौ मोनबानो एसे पेमेन्ट मोनबानो फैगोन एसेबां समान नांलायलाया नङा होमबा दा जोङो थांखियाथ' जोंहा दंखायो जोंहाथ' हारिमु आफाद हिसाबै दंखायो जों गासिबो आयदानि सायाव जों माबा मोनसे खालामलांनो आरो जोंनि खेराइ आयदानि जों मोसानायफोर दङ नङा होमबा खेराइ आयदानि मोसानायफोरखौबो स्टेजाव लाबोजोबनाय खालामगासिनो दं वार्कशपनि थ्रुयै एकाडेमिक सेल दंखायो जोंहा हारिमु आफादा दुलाराय बर' हारिमु आफादाव एकाडेमिक सेल दंखायो दा एकाडेमिक सेल क'क्राझार मिउजिकेल कलेज फाइन आर्ट कलेजाव जिखिनि जायो बिनि बुक रिसेन्टलि गोबां बे जोंनि आयदाफोरनि सायाव कर्सनि थाखाय माखासे नटेसननि बिजाब ओंखारखांबाय जाय कुनु फक डेन्सआव कुनु नटेसन ओंखारफेराखै बर'आव दङ दे बे दा बर'आव जोंनियाव नटेसनफोर दं नालाय दा बेफोरनिबो बिजाब ओंखारबाय दा बे फारि फारि नोंथांमोना माब्लाबा मोनसे सम टक श'फोर लाबाय बायबा मोनथिजोबगोन आरो गेजेराव जाय नांथाबदों बेनि गेजेराव आं रिकुवेस्ट खालामनो सानदों नोंथांमोनखौ मोनसे टक श' लायोबा गाहाम आरोखि बेनि सायावनो दा बेहाय माखासे मानसि सेलेक्टेड लानानै जोंनि आफादनिफ्रायनो सोरबा आफाद खेराइ नेहाथारि थाबाय सोरबा एकाडेमिक सेलनिफ्राय थाबाय सोरबा बागुरुम्बा सेक्सननिफ्राय थाबाय मोनसे टक श' लायोबा इन्टारेस्टिं मोनसे बाहाय पाब्लिकबो थाबाय गोबां खोथा मिथिलायनो हाबाय नङा होमबा बिदि जुदि लानो हायोबा आं रिकुवेस्ट खालामनो सानदों आरोखि बिदिबा जोबोद गाहाम जायो आरोखि दा बेखौनो आं हास्थायदों दा जोबोद मोजां औ थांखिफोरखौ फोरमायनो थाखाय आरो मिथिहोनो थाखाय मावबोबाय थानायफोरखौ मिथियाखैना गोबाङानो दा बागुरुम्बा दोहौआ जाफुंनायनि सायाव गोबां मानसिनि बिहोमा दं सिंसा बेखौबो गोबाङानो मिथिया दा बेफोरखौ मिथिलायनो थाखाय बिदि जायोबा मोजां बेखिनि आरोखि दा ओंखायनो जोंना बर' हारिमुआव थांनानै थानो थाखाय बयबो जोङो ओंखारबोदों बयबो खुनु सोरबा मोनसे सार्थनि थाखाय फैयाखै गावबागाव हारिमुनि सार्थआवनो बयबो ओंखारबोदों आरोखि दा बेखिनि सिनायथिनि थाखाय हारिमुखौ जों जौगालांहोनो होननानै ओंखारबोदों आरोखि बेनि थाखाय आं बयनिसिम साबायखर बावो आरो इयुनावबो जाहाथे ज' ज' बयखौबो मोनलायलायो बेखौ हास्थायनानै आङो साबायखर बावनाय फोजोबबाय